नै अमा खर' सावदों, अमा खर'। नै नै अमा खर', नै नै मोनसिगोन। वाह। अमा खर', अमा खर'। ख्रिस्टमासनि। ख्रिस्टमासनि, नै ख्रिस्टमासनि अमा खर'। सावदों। मोनां मोनां जाबाय। बहायनिथो अमा? वाह। जानोसै, जानोसै। थेनजिंनि। अमा खर', अमा खर', अमा खर'। खालामनानै। नै नै मोनबाय नै। बिराद गोथाव अमा खर', नै अमा खर'। जाबाय दे, दा जासिगोन। गोथाव नै। अमा खर', अमा खर'। नै नै नै, गुड मर्निं। अमा थावख्रि, अमा बेदर, नै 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 नै। नै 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 नै। नै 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 नै, ओइ, आलु बाथोन। नै गुदिजोब्बाय। माबे? नै। ए, दे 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 दे, फै फै फै, ओइ, फै फै फै। नै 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 नै, आलु बाथोना। आलु बाथोन। जानानै थुख्राझाराव थांसै, थुख्राझाराव आलासि जानो। नै नों थुख्राझाराव बेंटलनिफ्राय लोगोफोर। नै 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 नै, अमा गोरान, अमा थावख्रि नै। जानो। अमा गोरान ब्रा, अमा थावख्रि नै, अमा थावख्रि। गैया, खमदों। बिराद गोथाव अमा थावख्रि, अमा थावख्रिबो दिसिबो दा। बेदर लुहैनानै थाबखांदों। माबाया? जोब्बा बिखागौमोन आं। आं नाङा। आंनो एसेल' जाखाबायबो, जाबाय जाबाय जाबाय। नोंलाय? आं नांले। जादों। नाङा, नाङा, बेखौनो जाजोबगोन आं। नै बेदरखौ नुदों। अमा थावख्रि। आधा केजि जाबाय। नै अमा थावख्रि नुदों दा? नै नै नुदों, अमा थावख्रिसो गाइस। नै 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 नै। मिनिनाय। नै, खेलाया नै। मोजां माथो मोनखागोन मिनिनायाव। नै जागासिनो दं, नै अमा थावख्रि। ओइ खालामलायनायाव मिनि। माबे, बिराद गोथाव गोथाव। नायनानै मोनखालायनानै मा मा खालामो। अमा थावख्रि, अमा थावख्रि। ओंखारबाय आरो हाखा।